Sapakar खालामना जाबाय आरो गासिबो ना sapakar खालामना जाबाय गासिबो आरो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों गाज्रि मोननो बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायना लानोसै जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जानो हाया नोंखौ आं बावनो हाया ओ सना जारुमालि बोजोंखांनो WW गेलेग्रानि जातखौ नायलाय माबायदि अरे कहना क्या चाहते हो मेरे पास कोई और रास्ता है WW गेलेनो सोलोंलै बिसोर मोनथिबाय नामा माइ गायनो रोङा उन्दु माइ गायो बिसोर मोनथिबाय ना नायलाय एसे साला मूर्खनि फिसा WW गेलेनाय बायदि मोनदो खोमा माइ गायनायखौनो मोनथिबाय ना बिसोरखौ नायलाय आरो एम्फौ हरदो खोमा बिसोरखौ जायगायावनो अरे कहना क्या चाहते हो रुको जरा सबर करो मजा आया जायगा एम्फौ हरनाय एम्फौ हरबाय बिदि जायो बे साला बेंक पार्टिनि फेमफाया बिदि जाबाय नामा सोरबा बे लावथि गोलावखौ लानानै खैना गोदान बरायनो फायदोलै बिसोर मोनथिबाय ना खामानि गैयाबा आंनि जाङिया जिफ्लंनाय दोङो बेखौनो सुफैग्रा जाफैलै मोनथिबाय ना बिदिब्ला बे सुनिया कुइननि धामाका डेन्सखौ एसे नायला ये माने नुवाखै नामा माबायदि खालामदों ओरैबायदि खालामदों माने ओरैबायदि लिंहरदोलै माने मोनथिबाय ना लिंहरनाय बायदि नुमारदोथ' सही पकड़े हैं थांगासिनो र' थांगासिनो थैजहम धामाका डेन्स होना नायबाय माबा WW गेलेनो लिंहरनाय बायदिसो नुबायलै आं साला मूर्खनि फिसा दामग्रिफोरखौ नागिरलांसै आरो मा बुंबावनोसै बेयाव थाबाय थाना मा जानो नुवाखै सुनिया कुइना माने लिंहरगासिनो दे आंबो थांसै आरो दे अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए